फेडरेशन कमिटी उत्तर संसदा कैसा पिकन मिसिन प्लाय अर्जेंट खायल मा खायदाने अब अंखा 4 तारिखाव जोङो मार्कासिन जमातिया एवं किरण कुमार जमातिया पियासर के सुबेदार एवं नायक सुबेदार दोनों कबल बुथार साखा खुनी पियासर में कांस्टेबल सुकांत दास बोबाई आबरे पियन जों तिनि न्याय विचार नायो जस्टिस नायो अब तिनि सारा राज्य जोंनि जत जायगायाव प्रमोथनि YPF नि PWF नि उत्तरफ्राय जों तिनि 6 तारिखाव अर्थात दिनै सोमबार 6 नभेम्बर 6 डिसेम्बर 2021 नि जे दिननि सानैसो ब्लाइखे खादरनानै याफोरे दङ बरकथानि बले खादरनानै पान्डा जों कैसे खायगा और खादरनानै पान्डा जों मुस्कामसे जोंनि बुकआव आंनि साथी जमा दिया बले रेप खायो गैंग रेप खायो बुथार जागै सॉरी गैंग रेप खायो बले तलांगै किडनैप खायजागै हरसा बरनि मर्जी माफि खायनानै याबुलो जों खादरनानै पान्डा खायनानै हायना हाय दुर्भाग्य बसत जों तिनि खायनानै भात दंखा ताजुलो आबाद जों वानसनानै बुजिनानै सिजानानै समय फायखांगा आबरि बागै ओ खादरनानै पान्डा ब्लाइखे जों तिनि मा खायनानै कारण हिके अमाहाय त्रिपुरा राज्य किरमा सिंसा परिस्थिति वागवा सिंसा परिस्थिति एवं अमाहाय जों सेनमा सिंसा परिस्थिति ना हायपना जाय जों मगा थांथनाय जों मैन टू मैन कॉन्टैक्ट है तिनि जेने जा फालुवानि चुपरे दिसिंतिनो जों तिनि खादरनानै पान्डा बुलुमानि दिसिंतै जों तिनि ताइमो होनो हाय अ जानो आं